खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे इउट्युब चेनेलखौ गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम गुरै खावलायनाय थाबाय। आरो रादाबा जाहैबाय बिजेपिनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिखौ डेपुटि स्पिकार हिसाबै सायख'बाय। बिटिसि एसेम्ब्लिनि डेपुटि स्पिकार हिसाबै सायख'नाय जाबाय। बिदिब्ला एनडिएआव बिपिएफआ सामिल जामारबाय नामा? बे मोनसे सोंलु। जागोनखौथ' मिन्थिखागौ, किन्तु फाइनाल जाबाय नामा? बे मोनसे गिदिर सोंलु। जाबायबो होनो अबेबा अबेबा निउसाव, किन्तु जों अफिसियेलि बिथां हाग्रामा महिलारिखौ बुंनाय खोनायाखै। सावरायनाय सोलिगासिनो दं बुंदों बिथाङा। बेनिफ्राय राजस्थाननि जैसलमेराव हाइवेआव पेसेन्जार बासाव अर खामनानै 20 जन यात्रिया रुंसारि जादों आरो 14 जना गुरुत्व भाबै अर खामनानै बिथांमोनखौ दा जधपुर हस्पिटालाव सिकित्सा खालामगासिनो दं। बे बासाव गासै 57 जन दंमोन। बेनिफ्राय अन्ध्र प्रदेशनि कुर्नुल जिल्लानि 32 बोसोरनि भरत ताम्मिनेनिया 14टा गोजौसिन हाजो थिखिनिनि मादाव 9थायावनो गाखोनानै भारतनि गिबिसिन बेबायदि गाखोग्रा जानो हादों। भारतनि बिथाङा गिबिसिन बेबायदि गाखोनो हानाय मानसि। बेनिफ्राय भारतआव शिशु उन्दै गथ' जोनोम जानाया खमायगासिनो दङ आरो भारतआव शिशु उन्दै थैनायनि हारा बांगासिनो दङ। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।